guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरनाय बावनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ दिनै आङो नोंथांमोननि सेराव मोनसे रेसिपि लाना फैलायबाय बेनो जाहैबाय बोरमा बेदर आरोना मटन बिराद गोबाव जाबायमोन बोरमा बेदर जायैया ओंखायनो सानबाय आङो दिनै बोरमा बेदर जानोसै एबा आं हारसिंसो जाबावगोन मिथिबाय गाइस मिस्टारा जाबावा आं जानो हानायखौ जानोसै जानो हायैखौ गारनोसै गाबोनहालागै जानोसै आरो गारनायाथ' इमान दामनि माबाखौ दा आङो संनो स्टार्ट खालामसै नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादो स' गाइस नैयाव गासिखौबो मा होनो मिक्सियाव होजोबनो नागिरबाय आरो बेयाव पियाज दरसे लं एलासि दालचिनि ओमफ्रायो बानलु होगोन ओमफ्रायो सामब्राम गुफुर हाइजें गलमरिस जिरा इफोरखौ गासिखौबो होजोब्बाय आरो बेखौ ग्रेन्ड खालामना लानोसै दा खेबसेनो ज' आरो बेलेग बेलेग खालामबाय थाला गाइस नै बोरमाया आङो मेरिनेट सेरिनेट बानायला आरो ओरैनो डाइरेक्ट संनोसै आंनि स्टाइलाव गोथाव जाबाबो जायाबाबो आंसो जागोन नालाय गाइस आरो ओंखायनो आं डाइरेक्ट संसै इलाय मा बुस्थु है आं मेजेम जाखायाखै गारनोसै बेयाव पियाज हाना लाबोबाय पेकेटनि मस्ला होआबाथ' जाखाया नालाय नै पेकेटनि मस्लाया गासिबो रेडि आंना गासिबो दंजोबखायो ओमफ्राय दा आं संनो स्टार्ट खालामनोसै आंनि स्टाइलाव आरोना मेरिनेट खालामनांगौमोन खिन्थु खालामासै आं आंनि स्टाइलाव संनोसै दिनै साराय जाननोसै नै गाइस थावखौ होना लाबाय आङो सारायाव गाइस नै तेजपाता आंना न'निफ्राय लाबोदोंमोन आङो हानि लाहानिमोन आरोना तेजपाता जि मोजां फोरानना हरनाया तेजपात मोननै होनोसै थावा दुंबाय ओमफ्रायो पियाजखौबो हरनोसै नै गाइस पियाजआ खामबाय ओमफ्राय नैबेखौ हरनोसै आरोना आङो मस्ला मस्लि उननायखौ गाइस दा आङो हालदै एसे हरनोसै आरोना संख्रि होथ'आ हालदै होबाय गाइस बेखौ मोजाङै आङो फोमोनना लाबाय आरोना एसे आथा आथा जाबाय नै थावाबो एक्सट्रा ओंखारबाय मोनबाय आरो इयो माने ओमफ्राय दा आङो बेदरखौ होनोसै आरोना नै एक्सट्रा जाजोब्बायना थावा एक्सट्रा गजोब्बाय नै बेनि माबाया दैया रानजोब्बाय आरो दा होनोसै बेदरखौ नै बेदरा गाइस बेखौ सारायाव एसे एवथ्रमना लागोन आङो ओमफ्राय कुकाराव पिस गाबोगोन आरोना गाइस दिनैसो बिराद गोबावनि उनाव बोरमा बेदर जानोसै दिनै ओमफ्राय आलु दरसे होगोन आरोना आलुखौबो नै हानानै लाखाबाय आङो आलु दरसेल' मानोना होमबा आं हारसिंल' जागोन नालाय बे जाया जेबो जाया मुथथे बारा जानायानो गैया बेना अमा जाया बोरमा जाया मा जाया मिन्थिया ओमफ्राय आं गासिखौबो जाजोबो गाइस हौवाया जाया नालाय हिन्जावा हजम खालामजोबो ओंखायनो हकट जाजोब्बाय आं गाइस नै लोदोनो गाइस दा आङो आलु दरनैखौ होनोसै आरोना नै गोबावथार जाबाय आङो खनथाम खनब्रैसो एरखांबाय थेवबो आं नोंथांमोननो खोन्थायाखै नै दा आं आलु होबाय वाव गाइस जि गोथाव मोदोमबायलै आयौ हाबाब दा आङो पेकेटनि मस्ला होनोसै आरोना एसे गाइस आं पेकेटनि मस्लाखौ नै गरम मस्ला मिट मस्ला जिराथ' होखाबायमोन होमबाबो एसे होनोसै लाल मिर्च
एसे कालार जानायनि आरो दा होनोसै जाबाय गाइस नै होबाय दसेनि उनाव दै होनोसै आरो ना गाइस दसे दोनथ'बाय दोनथ'नानै नै दा दै होनो जाबाय आरो ना दै होनोसै आङो गाइस आं नैबे माबाखौ बेदरखौ आङो कुकाराव हरनोसै आरो ना नैबे कुकाराव होबाथाय आङो माने गुरै गुरै जानो मोजां जायो आरो ना ओंखायनो आङो बेवहाय सारायाव एसे एवफ्रामना लाबाय आरो मस्ला सस्ला होनानै ओमफ्राय दा कुकाराव ट्रेन्सफार खालामसै आरो गाइस कुकाराव होबाय आङो दा बेखौ आङो धाकन मारिना होनोसै ओमफ्राय गाबहोनोसै आरो खनबा सयबारसो गाबहोगोन आङो एसे लेफे लेफे जानायनि नै गाइस आंना हुसेला होजेनसिगोनानो दे गाबद' दा आङो नायनोसै माबायदि बेखेवनानै बोरै जाखो नै गाइस नायदो जि गोथाव नुबायना आयौ बेखौ आं रानहोजोबगोन आरो ना बिदैखौ खोबना दोनथ'नोसै बोरै जाखो गाइस नायलायनोसैलाय खोबना दोननायनिफ्राय खेबसेबो नायखायाखै आरो ना रानबायना रानाखै वाव गाइस जि गोथाव नुबायलै हाबाब जि गोथाव नुखाबायना गाइस नै आयौ कालारखौ नुवाखै खिन्थु कालार दं दे वाव दा दुन्दिया होनोसै गाइस ओंखाम जानोसै ओंखाम बोरमा बेदरजों वाव अ माय गड मा गोसोमसो नुलाबायखो नै आयौ बोरमा दत वाव गाइस आंना नै मोननानै आङो नै माबा खुरैयाव दहनना लाबाय आङो नै वाव जि गोथाव मोदोमबायलै आयौ हाबाब जानो लुगैबाय आङो ओंखाम खुरना लानोसै गाइस नै जि मोजां नुखादों ना खिन्थु हरखाय एसे खोमसि नुदों केमेरायाव नङाबा गोजा जा दा गोसोआव गोलैबाथाय मोनजानाय नङालै आं गाइस थाब ओंखाम ओंख्रि खुरना लानोसै स' गाइस खुरनानै रेडि खालामजोबना लाबाय नै गासिबो नै बेयो दहाय साननि ओंख्रिमोन आरो बेना लेग पिस नै मालाय नै जि मालाय गोथाव आंना नै जानोसै गाइस जासाबनोसै दिनै बोरमाजोंनो नोंहाथ' जाया मा बुङो आंखौ हो गोथाव सङो स' गाइस जानो थाखाय जिरायबाय दा जानो स्टार्ट खालामनोसै जेबो गैया गाइस ओंख्रियानो दिनै बेदर ओंख्रियाव एक्चुअलि जेबो नाङा होननानैनो संखाया आरोना गाइस सासे लोगो थानायमोनबा मोजांसिन जाथारगौमोन जानो थाखाय हारसिं टेस्टआबो हारसिंनो संनाय हारसिंनो जानाय मा खालामनो गाइस उपाय गैया हारसिंनो संनांगौ हारसिंनो जानांगौ आंनो टेस्ट खालामना खोन्थानोसै गाइस मिस्टाराथ' जाया जाहैबाय नालाय बेदरा ना ओरैबायदि गुरै जादों नै एसे सेरबानो प्लिक थाङो गावहाल' बाथोन खालामना लाबाय ओमफ्राय आंनो होआसै मानसियानो बोरमा थायो गावखौल' मिन्थिथारो हिन्जावखौ मिन्थिया सयथि बेलाय गाइस
संनाय मोनाखै आङो बोरमा जायैया मास मोनबासो जाबाय बिराद गोथाव जाखायो माबा पिंकलाव होदों आं मेजेमखौ एसेबो जानो हाया बोरमा Boleh tasty deh chicken. गोसोमसोम आंनि बोरमाखौ दरसे साखिनायब्रा साखिना Ini jalan salah. गाइस जाखांबाय आंनो finished बिराद गोसा जादों ini badanku jangan दै गुसु लै guys बिराद जाबाय आङो ओमफ्राय नै बेदरा दंबावो बेयो गाबोननि थाखाय गाबोननि थाखाय जाबाय आरो गाबोन सङाबाबो जासिगोन आंना हारसिं जानो बेखायनो दिगदार गाइस जि संबाबो हारसिंनो मन'जोब बुरजा संबाबो गाइस जाखांबाय आरो ना जाखांनायखौथ' खोन्थाबाय गाइस खायसे खायसे आगैमोना बुंहरो आरो मा भिडिअ'आनो अकल संनाय जानायल' होननानै मा खालामनो गाइस दुखुथिया जिउ हारसिंनो रुम सिङाव हाबनानै थानांगौ आङो मिस्टाराथ' इयो मा होनो डिउटियाव थाङो नालाय इयो फुंनि 8टा माने 9टायावनो थाङो नालाय बियो ओमफ्राय आं सानसे न' सिङावनो हाबसोना थानांगौ हारसिंनो अबाव थांनो दे आं हारसिंनो बेरायनोबो मोना जेरावबो थांनोनो मोना आं न' सिङाव बेसे खस्थ' हाबसो थायो बिनि सायाव बिदि बुंजाबा बोरैबा नाङो आरोना माने ओमफ्रायो संनाय जानायखौनो खालामो आरो आङो दा न' सिङावनो थानाय नालाय मा खालामनो गाइस गामियाव थांबासो गामिनि भिडिअ'आसो ओरै प्लिं प्लां गामियाव थानायबा मोजां जायो आरोना भिडिअ खालामनो थाखाय गामियाव थाग्राफोरना बाट जोंना दा बेवहाय दं नालाय टाउनाव थानाय जाहैबाय नालाय हारसानि गेजेराव ओंखायनो माने आङो जेरावबो थांनोबो हाया हारसिंबो थांनो गियो आरोना माने हारसिं अबाव थांनो आरो हारसिं जेबो इन्ट्रेस्ट जायाना लोगोफोर गैयाबा मिस्टाराबो फुङाव थांबाय थांनानै बियो फिल्ड डिउटि थाबाथ' बियो फैखाला सानसे फैखाला बियो दाथ' मोनाबावबायसो बियो 6टा 6:30 बिदियावसो सफैबावो ओमफ्रायो बिदिनोथ' बे माबायाव गावसिनि अफिसाव जाबा बिसोरो माने बियो 12टायाव ओंखाम जानो फैयो आरो ओमफ्राय ओंखाम जाबाय आंखौ 2टायाव थांलायबाय गैया टाइमानो मोना गाइस दुखुनि बाथ्रा आरोना माने दुखुथिया जिउ आङो माने हारसिंनो रुम सिङाव थायै माने आंगायजोब्बाय आं थानो होमबाबो मा खालामनो ना हौवाजों थाफानोबो लुगैयो नालाय उपाय गैया सयज' खालामना थायो आरो गाइस नोंथांमोना नायनोबा बांसिनबाबो नायदो आरोना माथो खालामनो आंनि संनाय जानाय भिडिअखौनो ओंखाम जानायनो आङो बुंबाय आरोना गाज्रि मोननाङा स' गाइस बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो आरो नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन दिनैनि थाखाय बाय बाय गुड नाइट लाभ इउ अल